खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जोथोबनि थाखायनो गावनि आंगो बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारनानै जेल जानो गोनां जादों सासे सुबुङा। मख'नो गोनांदि थांनाय 2029 मायथाइनि मार्च दानाव सुभाष पाल मुंनि सासे सुबुङा गावनि बिसिखौनो जोथोबनि थाखाय खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदोंमोन। बे जाथायाव बोलि जानांनाय बिसिनि मुङा अल्पना सिंह। बेजों लोगोसेनो हाबानि उननिफ्रायनो 1 लाख रां बिसिनियाव जोथोबनि दाबि खालामनानै अयथासार खालामबोबाय थादोंमोन बे दुथां सुबुङा। नाथाय जोबथायाव जोथोब मोनैनि थाखायनो गावनि बिसि अल्पना सिंहखौ खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन सुभाष पाल मुंनि दुथां सुबुङा। बे जाथायखौ लानानै हिन्जावनि नखरा थानायाव गसर होनायनि उनावनो पुलिसजों खाजादोंमोन सुभाषआ। दायो बे जाथायनि सायाव 6 बोसोरनि उनाव आदालतआ बे जाथायनि दायनिगिरि सुभाष पालखौ जिउ जोबजासिम साजा फोसावनायजों लोगोसे आदालतआव 20,000 रांनि जरिमानाबो फोनांनाय जादों। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिया गोदान खोथा नङा। फिन आरोबाव भारत-भुटान फोनांजाब उदालगुरि 4 नं बनगुरुम गामियाव मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव फतेराफा 50 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जायगायावनो गोब्राब जोखोम जानानै खुनुरोखोमै गावनि जिउखौ रैखा मोननो हायो। बे गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ तेजपुरनि TMCHआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। हाजोआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों जायगायावनो सासे फरायसानि जिउ खहा। फुंनि समाव टिउसनाव थांबाय थानाय समावनो 3 फरायसाखौ गोबारै सालायबोनाय गंसे बलेर' गारिया सौख्लायनायनि जाहोनाव सासे फरायसाया जायगायावनो जिउ खहा जायो। बे जिउ खहा जानाय फरायसाखौ आदरनि नेहा होनानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसेनो गुबुन 2 फरायसायाबो गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय फरायसाफोरखौ फाहामथायनि थाखाय देहाफाहामसालियाव थिसननाय जादों नाथाय बिसोरनि हालोदा जोबोद गोब्राब थासारियाव दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। हाजोनि सनियादि मुंनि मोनसे जायगायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाथायखौ लानानै दायो दुंहाव थासारि सोमजिदों आरो जाब्रबथाय खालामग्रा बलेर' गारिखौबो सावनानै होदों जायगानि सुबुंफोरा। गुवाहाटी सोहोराव 3 सिखावनि हानजाखौ हमनो हादों पुलिसआ। बशिष्ट पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव बे 3 सिखावफोरखौ खानो हादों। बिसोर खाजानाय सिखावफोरा फारियै प्राणजित कलिता, दिलीप शइकिया आरो बाबु आली। बेजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों पुलिसआ। उदालगुरि जिल्लानि रौता स्टेशननि आलगावआव दुंहाव थासारि। सासे फोरोंगिरिखौ लानानै सोमजिदों बे दुंहाव थासारिया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला रौतानि 5 नं गुदि फरायसालिनि सानखान्थि आयदानि फोरोंगिरि पदमाली शर्माया गावनिनो फरायसालिनि 5 थाखोनि सानै फरायसुलिनि प्राइभेट पार्कखौ दांनायनि गोख्रों अजद दैखांदों। बेनि अनगायैबो 60 बोसोर बैसोनि दुथां फोरोंगिरि पदमली शर्माया गावनि मबाइलाव जुबिन गार्गनि भिडिअ' दिन्थिनाय आरो गावनि फरायसाफोरनो आथोनारि सोमोन्दो गोनां सावगारि दिन्थिनायनि हेंथायै केस थिसननाय जादों। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव जुनाद आखुनि फोरोंगिरिखौ नागिरनो थाखाय गामिनि सुबुंफोरा ज' जानानै फरायसालिसिम थांदोंमोन। नाथाय फरायसालियाव लोगो मोनैनि जाहोनाव जायगानि क्लाब न'आव फोरोंगिरिखौ लेंहरदोंमोन नाथाय फोरोंगिरिया नुजाफैनि जाहोनाव फोरोंगिरिनि गुबै न'आव थांदोंमोन। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसनि हान्जायाबो फोरोंगिरिखौ हमनो थाखाय थांदोंमोन नाथाय दुथां फोरोंगिरिया दायो न'निफ्राय खारखोमानानै दङ। बे दुथां आखुनि खारखोमानानै थानाय फोरोंगिरिखौ हमनो थाखाय गामिनि सुबुंफोरा गोख्रों दाबि खालामदों। गोजोनथाव मोनसे बार्ता बा मोनसे निउस जोंनि थाखाय मेसेज जे जों दिनै साक्सेसफुल मोनसे मिशनखौ जों खालामनो हाबाय। बेनो जाहैबाय जोंहा अति प्रयजन जेखौ जोंनि सरकार जोङो जेरावबो समाजाव जोङो बेखौ दाफुंसारनानै लानो हानांगौ आरो बेनि उसिलायै आं दिनै बनगाव समस्तिनि सासे MCLA जानानै जोंनि बनगाव समस्तिनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव गासै टटेल जोंनाव 13टा प्राइमारि दङ। 13टायाव जोंनाव मोनसे प्राइमारिया वार्ड कमिशनारनि आन्दाराव थायो। बे जाहैबाय 1 नम्बर 2 नम्बर शान्तिनगर। बे प्राइमारिया चेयारमेन मिउनिसिपालिटि बर्डनि आन्दाराव थायो। गतिके जोङो BCDC चेयारमेनखौ 12टा प्राइमारि जों रानना होनो हायो। दा बेवहाय जोङो दिनै साक्सेसफुल जाबाय। आङो 12टा प्राइमारिनो दिनै BCDC चेयारमेन प्रमुखके TCLC चेयारमेनखौबो आं दिनै एपइन्टमेन्टखौ रानना होनो हाबाय। बे जाहैबाय जोंनि थाखाय मोनसे ग्रेट साक्सेस आरो निस्सय आं आसा खालामो बिथांमोना जेखौ निर्देश सरकारि निर्देश जे बिथांमोना जिहेतु दिनै मोनसे सरकारिनि दायथ' मोनबाय हिसाबै सरकारिनि निर्देश महरै बिथांमोना निस्सय मोजां निस्वार्थी भाबै बिथांमोना खामानिखौ गोसो गोथारै मावगोन।